Hello लोगोफोर नै मादैया दिनै पांकास नाजों जोगोनारजों ओरैबादि गोथाव संनानै जानोसै ना माखानो साराय जानबाय नै दहाय फुङाव पटल एवनानै एसे खामदोंलै साराया ओमफ्राय थावाबो दंना बेयावनो एवसोमसै आं रुनानै लाखानायसो दे एसेल' फिदिंसै आङो पटल एवनानै सारायानो खामदोंहाय नाखौ लदब एवनानै दोनबाय आं ओमफ्राय ओरैहाय केमब्र साराया गोसोम गोफा जाबाय दे मानजिनो मोनासै पटल एवनायावनो एवसोमबाय आं बार मोनानि 9टा 10टा जालायलांबाय 9टा 10टा नै दै एसे होग्रोदोंमोन आङो ओमफ्राय दसे ब्ले रुबाय ओमफ्राय मैयाबो जादों बे जोगोनारखौ आङो जोगोनार बाथोन मोननै लाबोदों जोंहानि न'नि बाजैनिसोमोन बे जोगोनारा ओमफ्राय ओरैबादि गोदै ओमफ्राय गोदैनि थाखायनो आं दिनैहाय खेबसे जाबावनो होननानै ना पांकासजों आंनाथ' आखला बेनोखा जेखौ गोथाव मोनो बेखौ डाबल जानाय ओमफ्राय एरग्लिनानै दै होनोसै पानि डालेगा आंनि आखलानो बेनोखा जेखौ मोजां मोनो बेखौ डाबल मावग्रा आं जेखौ जानो मोजां मोनो जेखौ जायो बेखौसो शेयार खालामगोन नालाय लोगोफोर गाज्रि मोननाङा नै नाखौ होसनबाय दै होबावनोसै ओमफ्राय आङो दै होबावनोसै एसे होबावनोसै होनो दैखौथ' होनायखौ देखाया नालाय मानसिफ्रा होनो दैखौनो एसे होनानै सङो बिदि होनो गासिखौबो मारै भिडिअ देखायजोबनो लोगोफोर बिदि देखायनो हाया नै बिदि एरनोसै आंथ' होबावगोन ना बेखौ आं नोंसोरनो एरनानैल'सो देखायगोन गासिखौबो हाजोबा देखायनो आङो बेदरफोरावबो दैखौ खेबनै गाहाम होयो फार्स्टआव एसे होनानै आरो उनाव होबावनानै सङो गाव गावबागाव आइडिया आरो संनायफोरा वाव नै आंहा जोगोनारजों ना पांकासजोंआ जाबायानो मोनबाय दे लोगोफोर नै ग्रेभियाबो मोजां जाथारबाय हेल' लोगोफोर जानोसैलाय नै जानायाव जइन जालायबाय मादैया ओमफ्राय ओंख्रियाथ' जोगोनार ना पांकास आरो बानलु लाबाय थाइबें लाबाय ओमफ्राय नै थाइजौ आसार आयै गोलैलाय लांबायसोलै थोद जारलासोलै ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय नुदों गारमायानो जाया थेवब्लाबो थाइबें लाबावबाय जा गुदुं ओंख्रिफ्रा ना पांकास लान्जा ना लान्जाय जानांगौनो लोगोफोर बुद्धि गोरों जायो जानो ओंख्रि बिदैखौ लुनानै लानोसै जोगोनारजों ना पांकास ओमफ्राय लोगोफोर मा होनबावनो आङो जेखौ गोथाव मोनो बेखौ डाबल जायो नोंसोर डाबल नायबाय थादो माथो होनबावनो ओमफ्राय आं गोथावखौनो बिदिखौनो गोथाव मोनो नालाय बिराद जोगोनार गोथाव मोनो आं जोगोनार ओंख्रि सबाय ओंख्रि अनला ओंख्रि नारजि ओंख्रि होनबाथाय आंनि फेभारेट आक्रमन होनसै आसारनि बानलुआ थाइजौ आसार
Na pangkas ni lanja. Na pangkas angni favorite. Na जाबाथाय सोनांगौबो आरो बरननांगौबो जायो। गारमायानो नै दिनैहाय रासिन जासिनगोनसो। दा फांखा जाबायना दिनै जि गरममोन। ओइ फांखा जाबाथाय बारा जायो दखानाव फांखा जायोबाथाय। Yummy. जोगोनारजों नाजों होनबाथाय बिराद गोथाव मोनो आं। बहुत अमिता आमी यामी ना आमी ना जाबाथाय जाथारनांगौ। जानायजोंसो मानसि जानो हायाबानो देहाबो गैया। ओंखायनो जानायखौ खम खालामनाङा। बिराद गोथावखा जोगोनारा गोदैनो। गारमायानो जाला।